आसामाव जौ फाननायनि बिबाङा खमायदों। आसामाव जौ फाननाया 50% गाहायाव फैबाय। जौ फाननायनि बिबाङा बाङाय जालांनायनि जाहोनाव आसामनि राजथावनि दिसपुराव गिनाय सोमजिदों। नंगौ, बे समाव आसामाव जौ फाननायनि बिबाङा बाङाय जालांदों। जौ बिफाननि बादिब्ला आसामाव आथिखालाव गं 1770 जौनि गला, गं 923 बार आरो गं 373 हादरारि जौनि गलाफोर दं। 2024 मायथाइनि जानुवारिसिम आसामाव जौनि खाजोना खांनाया 3816 कौटि रांमोन, नाथाय बे समाव जौ फाननायनि बिबाङा 50% बाङाय जालांदों। लोगोसे खाजोनाखौ बांहोनो थाखाय 8 दानाव खेबनै जौनि बेसेनखौ बांहोदोंमोन आरो 4500 कौटि रां जौनि खाजोना बुथुमनायनि थांखि लादोंमोन। बे थांखिजों जौनि बिफाना गुवाहाटीनि मोनफ्रोमबो जौनि गलायाव दानफ्रोमबो 4500 लिटार बिस गोनां जौ आरो 3310 लिटार बियार फाननायनि थांखि लादों। बेनि अनगायैबो जौनि बिफाना गं 26 गोदान जिल्लाफ्राव गं 203 जौ फानग्राफोरनो लाइसेन्स होनायनि लामायावबो दं। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरो सार्जारि, एडभान्स लाप्रोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गैस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरो साइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।